लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय आरो आंजों दङ गेस सिलिन्डार एबा ओंखाम संग्रा गेस सिलिन्डार आरो आं दिनैनि भिडिअआव नोंथांमोननो बे गेस सिलिन्डारनि सोमोन्दै मिथिफेरि मोनब्रै मोनबासो बाथ्रा मिथिफेरि फेक्ट बुंनो थांगासिनो दं। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। नोंथांमोना साननो हागौ बे गेसनि सिलिन्डारनि कालारा मानो गोजा जायो बा नोंथांमोना आरो साननो हागौ गेसा बेरफुफ्लाङोबा मा जानो हायो नङा होमबा। आरो बे गेसनि सिलिन्डारा एक्सपायरि डेट एबा मेट थांनाय तारिख थायोना थाया बेफोरखौ आङो नोंथांमोननो मोनसे मोनसे फोरमायलांगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो बे सिलिन्डारनि कालारा मानो गोजा जायो बेनि कारनानो जाहैबाय बे गोजा गाबनि एबा गोजा कालारनि फिल्ड अफ भिउआ माने जोबोर गोजाननिफ्रायनो नुयो थारमाने जाहाथे डाइरेक्ट सिनायखायो दे इयो मोनसे माबा मोनसे इनफ्लेमेबल बुस्थु दोङो अर खामग्रा बुस्थु दोङो बेनि थाखायनो जाहाथे गोजाननिफ्राय नुयो बेनि थाखाय बेखौ गोजा कालार होनाय जायो। आरो नोंथांमोना साननो हागौ एक्सपायरि डेट थायोना थाया बे गेस सिलिन्डारा मोनसे एक्सपायरि डेट थायो। बे एक्सपायरि डेटआनो जाहैबाय नैबिदि हमग्रानि रिलिंआव थायो बबेबा मोनसे रिलिंआव थायो। जेरैहाय आंनियाव दङ नैबेयाव दङ नैबेयो सि माने जुलाइ आगस्ट सेप्तेम्बर मासआ गोलैयो। थारमाने ए बि सि डि मोनब्रै बाहागोआव रानदो सिलिन्डारनि एक्सपायरि डेट लिरनायाव। आरो नैबे 29 बेयो जाहैबाय 2029खौ फोरमायनाय जादों बेयाव। बेयो थारमाने इयारनि लास्ट मोननै डिजिटखौ लिरो बेयाव। आरो बेयाव माने बोसोरसेयाव मोन 12 मास थाया होमबा 12 मास जानुवारि फेब्रुवारि मार्च बे मोनथामा ए गोलैयो आरो एप्रिल मे जुनआ बि गोलैगोन। आंनिया दा सि दं नालाय जुलाइ आगस्ट सेप्तेम्बर गोलैदो आरो बिनि उनाव मोनबा अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर मोनबाथाय आंनिया डि जाहैगोन। आरो बिनि उनाव दङ नैयो बे गिबियानो जाहैबाय नैबेयो बिनि खालि सिलिन्डारनि वाइट आरो गेस सोखांनायनि उनाव एसेबां जाहैगोन वाइटआ। आरो बिनि उनाव दङ नै मानि थाखाय बे गरङा थायो गेसनि सिलिन्डाराव। बे गरं थानायनि कारना जाहैबाय मा एयार फ्ल' जानो थाखाय बार हाबलाय ओंखारलाय जानो थाखाय जाहाथे गुदुं जाबाय बायनानै बेरा बिनि थाखायनो बेयाव सिलिन्डारनि गाहायाव बिदि गरं थानाय जायो। आरो मोनसे मिथिनो गोनां बाथ्रायानो जाहैबाय मा गेस सिलिन्डारा मालाबा बेफ्रुफ्लांनानै मानसि थैयो नङा होमबा। गोबां निउसफोरावबो मोनो बिदि जाफ्लाङोबाथाय बे कम्पानिनिफ्राय 50 लाख इन्सुरेन्स क्लेम खालामनो हायो। 50 लाख नोंथांमोन 50 लाख फैसा क्लेम खालामनो हायो। जाय सुबुंफोरा बेफ्रुनाय बा माबा मोनसे बे सिलिन्डारनि जाब्रबथायाव जिउ गोमानो गोनां जायो बा इन्जुरि जानो गोनां जायो बिथांमोना बै गेस कम्पानिनिफ्राय माने क्लेम खालामनो हायो 50 लाखसिम फैसा। आरो नोंथांमोना मिथिगोन ना बेनि अरिजिनेल गेसआ मोनामनाय थाया खिन्थु मानो मोनामो जोंनि सिलिन्डारा बेनि कारनानो जाहैबाय बेयाव मोनसे मोनामग्रा मुवा सोदेरना होयो जाहाथे लिक जाफ्लांनानै जाहाथे माबा माबि जाब्रबथाय जाया बेनि थाखाय बेयाव मोनामनाय मोनसे मुवा सोदेरनानै होयो बेनि थाखायसो मोनामो। नङाबा मिथिनाय नङाना जोङो मालाबा लिक जानानै थाफ्लांगोन अर फोजोंना होगोन बेफ्रुलाबायगोन नङा होमबा। बेनि थाखायनो बेयाव मोनामग्रा मुवा सोदेरना होयो। ओरैनोथ' बिनि अरिजिनेल गेसआ मोनामा गेस गैया माने जोङो जेबो सेन्ट मोना खिन्थु बे एक्सिडेन्ट जायाथों होननानै माने बेयाव मोनामग्रा मुवा सोदेरनानै होयो बिनि थाखायसो जोंनि गेसआ मोनामो मिथिबाय लोगोफोर। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो माबाफोर बुंनो गोसोबा सिङाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानबाथाय नोंथाङा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दिनैनि थाखाय बेखिनियानोसै खुलुमबाय।